मोसौ दामब्राखौ गाग्लिगोन जोग्लिगोन मोनसे बाथ्रा। सोरनि बाथ्रा बियो? जन कार्जिनि बाथ्रा। आरे बाहाय एस जकिंखौखायसो नोङो बिदि बुंहरनो हाबाय ससियेल मिडियानि दारै। दाखालि मानसि बुथारजाबाय, न' सावजाबाय, मा खालामनो हादों? मा खालामनो हादों? मिस्टार जन कार्जि। बर'जों बर'ब्लाल' नोंनि राव फाव बुंनाय गासैबो गोराजोब। नाथाय गुबुन हारिजों जायोब्ला मानो एब्रेनानै थायो सिङाव? बबे गुदुङाव एब्रेनानै थायो? देरहाबाय नोंथांमोना, मोजाङै मावदो, मोजाङै पाब्लिकफोरखौ मा नांगौ मा नाङा नायै नायै होदो, मिथिबाय? दिनै देरहाखांनायनि उनाव जेनखाबाय, बे जेननाय मानसिखौ गाग्लिनो जोग्लिनो होनबाय थाबा मा जागोन? देरहाबाय, मोजाङैनो मावदो, मिथिबाय? बर' मानसिफोरानोथ' देरहादों, बर' मानसिफोरानोथ' सरकार सालायगोन, आरोबाव सोर गुबुन दं?